So hey guys, welcome to my YouTube channel Goजोन 2.0. So आं दिनै जोंनि बयजोंबो सिनायजानाय सेलिब्रिटी एक्ट्रेस प्रडिउसार बिथां रिया ब्रह्मनि सायाव निउज कभार खालामगोन। बिथांनि आरबी फिल्म प्रडाक्शन चेनेला हेक जादों होननानै बिथाङा गावनि ससियेल मिडियानि गेजेरजों पोस्ट खालामनानै बुंदों। स' नोंथांमोनाबो जुदि इउट्युबाव थानानै आरबी फिल्म प्रडाक्शन सार्च खालामोब्ला बिथांनि चेनेलखौ आरबी फिल्म प्रडाक्शनजों मोननाय नंला, मोनसे टेस्ला मुंजोंसो मोनसिगोन। स' जायबा हेकार बिथाङा माने नाम, लग', कभार फट' गासैखौबो सोलायजोब्बाय। लोगोसे आरबी फिल्म प्रडाक्शननि भिडिअफोरखौ माने हेकारा दाननानै दोनजोब्बाय। चेनेलाव हाबनानै नायबा माने सिगांनि भिडिअफोरखौ मोनसेबो नुला। थ' बेनि सायावनो बिथां रिया बुआ गावनि फेसबुक पेजाव मोनसे पोस्ट खालामनानै बुंदों जे आंनि आरबी फिल्म प्रडाक्शनखौ सोरबा हेक खालामबाय होननानै बिथाङा बुंदों। लोगोसे बिथाङा रिकभारिनि थाखाय ट्राइ खालामगासिनो दं होननानैबो बुंदों आरो चेनेलाव बायदिसिना भिडिअ आपल'ड खालामलाबायनो हागौ होननानै, मानोना बिथांमोननि आखायाव दा बे चेनेला गैथ'लिया। आसा खालामो आब'नि चेनेला थाबैनो रिकभारि जाफिनगोन होननानै। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै। जुदि नोंथांमोना बेबायदि निउसनि भिडिअ नायबाय थानो गोसो अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो।